जबरदस्ति सुगासिनो दं बे जोंनि थाखाय अन्याय आरो जोंनि सिक्स शिड्यूलखौ भायलेट खालामजादों बेनिखायनो जों सिक्स शिड्यूलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा सिक्स शिड्यूलनि सोमोन्दै बुङा जेबो बुङा किन्तु सिक्स शिड्यूलखौ लाखियाब्ला जों ट्राइबेलफ्रा थांनानै थानाया जोंहा जेबो मोन्थाय थाहैनाय नङा खुलुमनाय थाबाय गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम दिनै जों बिसेस बे माखासे हानि आरो जोंनि बे फैगौ इलेक्शननि थाखाय जागोनफोरनि थाखाय जोंनि ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय सरै बुंनो नागिरदों जे जोंनि बे हा दामाने इलिगेल भाबै एसटि एलएसिआ जोंनि बिटिसिआव इसे मिटिं लानानै जे प्रस्ताब लादों जे बिजिआर पिजिआर आरो जोंनि बे माबायाव कास्टलेन्डआव अफ कास्टलेन्ड होननानै जे बेखौ जोंनि जाय मोन्थायखौ ट्राइबेल मानसियाल' मोनो बे नन ट्राइबेलफोरनो गोबां हा बिथांमोनहा होबाय दा बेखौ जों नुनानै जोङो गोसोआव बिराद आघात मोनबाय बिराद दुखु मोनबाय दा जोङो आरटिआइ खालामनानै नुबाय बिथांमोनहा गावसोरनो थिग मथे बुंनो हायाखै बिटिआर गभर्नमेन्टआ जे जों मालाबा होनो जों 2 लाख 2.5 लाख होबाय दा 3 लाख होबाय एथ' होबाय होननानै बुङो दा जोङो अनेकाव जों आरटिआइ खालामनानै मोनबाय जे बे जों आरटिआइ खालामगासिनो दं मोनफ्राम एसटि एलएसिनि मायाव जों एसटि एलएसिआव जों आरटिआइ खालामदों दा बेवहाय मोनबाय मा गासिबावबो जे मानसिफ्रा इनएलिजिबल जायफ्रा मोननो हाया बिथांमोनखौ गासिबो जों मोनबाय मोनफ्राम एसटि एलएसिआव आरो दिनैसिम खेबथाम खेब्रैल' नङा गोबांबार बिथांमोनहा माने लेन्ड एडभाइजारि बर्ड जनानै एलटमेन्टखौ होबाय दा नुबाय दा 3 लाख 4 लाख जे होबाय होनदों जों सानदोंमोन मा जोंनि ट्राइबेल मानसिफोर बा जायहा बिफानिफ्राय फिसालानो खालामनानै होनाय बेफोर जानांगौ जादों सानदोंमोन दा जों आरटिआइ जों नुबाय मा जेराव माने नन ट्राइबेल गुबुन हारिनि मानसि नन ट्राइबेलफोर बिथांमोनखौ होबाय जेखौ जोङो गिबाय थादोंमोन जेखौ गिनानै आसाम गभर्नमेन्टआबो दिनै बिसोरखौ होआखै जेराव माने दिनैसिम इभिक्सनसो खालामदों किन्तु जोंनिया मा जोंना बिसोरखौ सोनानै लानानै आरो बिसोरनो होगासिनो दं दा जों बे बिथां जोंनो लेन्डनि जाय इएम बिथां फेरेंगा सार बिथांजोंबो जों रायज्लायबाय जे बेखौ बोरै होदों आरो जोङो माने माखासे एसटि एलएसिफोरजों रायज्लायबाय बिसोर बोरै होदों दा बे इनएलिजिबल मानसिफोरनो बोरै होखो दा बिथांमोननो जों आरटिआइ होनानैबो सोंबाय जे नोंसोर बेखौ बोरै होथों बे गुबुन नन ट्राइबेल मानसिनो बोरै होनो हाखो पिजिआर बिजिआर बे गभ कास्टलेन्डआव बोरै होनो हाखो दा बिथांमोना बुंबाय बावहाय माने बेल ब्लक नङै जेनेरेल सिट होनना बुंबाय जेनेरेल सिटआव होदों जेनेरेल सिट 6 शिड्यूलाव माबि जेनेरेल सिट बिनि एन्सारखौ दा आवगायावबो होदों होननांगौ जों बे जेला सोङो होनबा आवगायावबो होदों आवगायनि गभर्नमेन्टआबो होदों दा आवगायनि गभर्नमेन्टआ जा भुल खालामनानै होदों बेखायनोथ' नोंथांमोननि गभर्नमेन्टआ फैदों बे भुल खालामदों किन्तु बे आवगायाव भुल खम होदों बिथांमोना होनदों 1800ल' होदों माने 2500ल' होदों नंगौ बै समाव होदों बेबायदि होदों जानो हागौ बिनि बिथोराव भुल थांदों बिसोरनावबो किन्तु बिसोरल' होदों माने जाय हा मोननांगौ बेखौसो बिसोरनो होदों आरो जाय मोननो मोना बेखौ होनो हाया ओंखायनो होआखै किन्तु दिनै इसे मिटिं लानानै नन ट्राइबेलफोरनो हा होनायाव दा नुबाय मा जोङो बिथांमोनहा इसे मिटिं बिदि खालामबाय नन ट्राइबेलफोरनो गोबां होबाय नै जों दा जों सानख'नानै मोनदों जे बेवहाय जेसेबांखिनि मोनसे माबायाव 800 दंब्ला 250 300आनो गुबुन नन ट्राइबेलफोरनि होमबा दा बेसेबांबा बुरजा जाहैगोन दा जों बिथांमोनहा होनदों दा 3.5 लाख होबाय 4 लाख होबाय होमबा बिनि बिथोराव बै इलिगेलफ्रा बेसेबां हाबखो जों बेखौ नागिरनांगौ आरो बियो दा होदोंब्लाबो जिहेतु बे कनस्टिटिउसनेल नङा बियो जेरैखियाबो केन्सेल थांनांगौ जोंनि हिसाबाव बेखौ होनो मोना आरो बिनि बादैबो बिथांमोनहा आदानि आम्बानिनो बैयाव पर्बतझाराव होबाय 3600 होनानै बे जिनिसा गासिबो जोंनि बेल ब्लकआव थानाय मानसि आरो बाहाय जोंनि बर' जोंनि मावनानै जानाय मानसिफोरनि हा खहा जायो दा बेखौ जोङो एसेबाबो होबथानो हाबाय दा बेनिफ्राय सोलायगोन आरो बिनि थाखाय जों आयेननि बेबस्था लागोन होननायाव हिमन्त बिश्व शर्माया मिथिहैदों जे आयेननि बेबस्था लागोन होननायाव बियो बेवहाय खालामनाय जानाय नंला नोंसोर होथ्राब्ला जोङो माबायाव धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होनना बुंबाय धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होननानै बुंनायनि खारना बेनो जे बे ट्राइबेल 6 शिड्यूल बिमायाव 6 शिड्यूलाव होनो हाया बेखौ बियो मिथिगौ जायनि थाखाय जोङो बियो माने पाब्लिकफोरनि धौ बा जोंनि गभर्नमेन्टनि माबायदि होनो हानाय हायै बेखौ नायदोंमोन किन्तु जों नुबाय मा जेला जों बेखौ बुङो जों आयेननि आश्रय लायदों किन्तु जों केसखौ होथ'थानाय जायाखैमोन किन्तु जोङो अलरेडि जों खालामजोब्बाय बेखौ हिमन्तआ मिथिहैनानै बुंदों जे धुबुरी गवालपारायाव लांगोन हरेस दा आरो गुबुन जोंनि माखासे मानसिफ्रा
दुदुमारि पानिजानि बिथिंजाय लाबोबावगोन होननाय जोङो दा खोनादों आरो दा सार्भे जागासिनो दं। खिन्थु बाव नुबावो मा जों होनदों जे जायगायाव जुदि होथारनांगौ डेभेलपमेन्ट नाङा नामा होनलायनायाव जों डेभेलपमेन्टखौ नांगौब्लाबो जोंनि जाहाथे जोंनि मानसिया लस जाया, जोंनि ट्राइबेल मानसि जोंनि बर' मानसिया जाहाथे खहा जायाबालानो जों जे जायगायाव मानसि गैया, जे जायगायाव आबाद मावनाय गैया बे जायगायाव हो। होमबा जों नुबाय मा मालगावआवबो 938 बिगा होबाय मालगाव नै बे SDLAC निजों पास खालामनाय क'क्राझार सार्कोलनि रेभिनिउ सार्कोलनि बेवहाय मालगावआव 938 बिगा बे दा सापर्टआव होखारबाय थादों। सापर्टजों जोंनि बे मिजों BTC आव माखासे बेयाव माखासे बिसिनाव 2500 बिगा आसामाव, खिन्थु जोंनि BTC आव 938 बिगा। बे 938 बिगायाव जोंनो मालगावनि रायजोजों रायज्लायहैबाय जे नोंथांमोनहा मा होनो बिनि सायाव। बिथांमोनहा होनबाय जे जोंनि हा गामियावबो थाङा ओमफ्राय दुब्लियावबो थाङा, खिन्थु बै जायगाया जोंनि BTC नि, खिन्थु बाहाय गुबुन हारिफोर दंजोबो, बाहाय जों माब्लाबाबो थांनो हाया। बिदि बुंनाय जों हगारोबा थिग आसे बेहाय हगार जायो, होमबा जोंहा बाउन्डारिबो जागोन होननायखाय एग्रि जालायबाय। दा होमबालाय सरकारा होयोब्ला जों आपत्ति गैलिया होनना बे गामियाव बुंबाय। दा खिन्थु जोंनिखौ ओमफ्राय बै गुबुन हारियासो अपोज खालामबाय जे जों बे BTC नि हासो बेखौ जों हगारा होननानै बे गुबुन हारिफ्रासो अपोज खालामनानै दा बे जायगायाव दा सुखुवाखसै। बेवहायसो जोंना जाथों सानदों हय, बेहाय बिसोर गुबुन हारियासो जाहोयैनि प्रस्ताबखौ लाबावबाय। जों मिथिदों आवगायाव सार्भे जाखांनानै मोनसे मेप होबाय, ओमफ्राय बे मेपआ दा बिसिनि गामिखौ बे गुबुन हारिनि आं बुंनो हागौ बे बांगालफोर गाहाय बे बांगालफोर दा बिसोरसो प्रटेस्ट खालामहैबाय जे बेखौ लानो नाङा बे BTC नि होननानै। दा बेखौ जायाबादि बिसोरनियाव माने बे गामिखौ दानख'बा गैला, होमबा माने बिसोरो जोंनाव थाबसिननो मोननाय जाहैबाय। आरो बेनि बादैबो दा मा जाखो नायगावआव 3000 बिगा लेन्ड बेंकआव सोबाय। बे लेन्ड बेंकआव मानो सोदों, बेवहाय जोंनि गामि गैया। नायगावनि बे बांगालद'आ, बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबाजानाया नाख्रेबजानाय, गामि दरसेल' एसे खम संख्यानि मानसि, खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो। बांगालद'आ, बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबाजानाया नाख्रेबजानाय, गामि दरसेल' एसे खम संख्यानि मानसि, खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो। फरेस्ट लेन्ड PRF बावहाय बेखौ 3000 बिगाखौ लेन्ड बेंक खालामनानै होबाय। दा बे लेन्ड बेंकआव जिहेतु मानसि गैया, जोंनि मानसि गैया, खालामोबा बाहाय खालामनो हागौ। दा ओंखायनो जों बुंदों बे दुदुमारियाव खालामस्लायस्लाय बा बै पानिजानि बा बै पर्बतझाराव खालामस्लाय बाहायबो खालामहै। नाथाय बेखौ बिदिबा बे हायाव जोंनि मानसि गैयियाव बेखौसो ओरैनो दोनदों बेखौ लेन्ड बेंकआव। होमबा निस्सय बाहायबो मोनसे बिस्रा माबा मोनसे माबा लानानै दं, बेनि थाखाय बावहायबो माबा मोनसे खालामनो थाखाय षड्यन्त्र खालामनानै जों लादों होननानै जों साननो हायो। दा बावहाय जेबो गैया, खिन्थु बाहाय खालामोब्ला आपत्ति गैयामोन। खिन्थु जेब्ला जों बेयाव आपत्ति खालामो होनब्ला बिथांमोनहा जोंनि जाय आदानि कम्पानिनो होनो नागिरदों बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनो। दा बेवहाय बेबायदि गुबुन हारिनो होनाय इन्डिभिजुवेलावबो जेनेबा साफानोबो बेबायदि एथ' बुरजा होबाय, जेराव माने गासिबो बिथांमोननि गासिबो मोनफ्रोमबो SDLAC आव जेरै जोंहा 19टा माबा दङ, सार्कोल दङ। 19टा सार्कोलाव मा बेसे बुरजा होखो, दा जोंहा बेसेबां हाया खहा जागोन। दा बिदि होयोब्ला जोंनि हाया बहा थागोन। मोनसे कम्पानि जुदि 3000 रामदेबनो होबाय 4000, नैबाय 2000 माबायाव तामुलपुराव होबाय 1000 बिगा, होमबा रामदेबा ओरैबायदिसो जोंनि एग्रिमेन्टआव बे होदोंमोन BTC गभर्नमेन्टआव जे रामदेबनि जोंनाव गासिबो लेखाया दंजोबो। रामदेबनि एग्रिमेन्टआव बियो 50,000 होनानै बे एग्रिमेन्टखौ खालामनानै ओमफ्राय 1 बोसोर बिसोरो माबा खाजोनाबो होबाय थानांगौ, इनक्रिज खालामनांगौ। आरो बेखौ 3 बोसोरनि बिथोराव जगापिट ट्रास्ट खुलिनांगौमोन। बे जगापिट ट्रास्टखौ खुलिदोंना खुलियाखै? जगापिट ट्रास्टआवबो जोंनि मानसियासो थाजोबनो मोनगोन, जोंनि मानसिखौ लाफानानैसो खालामनो मोनगोन ट्रास्टआ। दा बे ट्रास्टखौ खालामाखैब्ला बेखौ जोङो बेखौ जोङो केन्सेल खालामनो हायो। आरो बेखौ जोंनो रिभिनिउ होदोंना होआखै, बे रिभिनिउखौ नायनांगौ। दा जों बे रिभिनिउनि थाखाय बिथांमोना RTI होनानै जों बुंगोन जे रिभिनिउ मोनदों ना मोनाखै। रामदेबखौ होखारनो हायैनि बा रामदेबनि बे हाखौ केन्सेल खालामनो हायैनि खोथा गैया, बेजों एग्रिमेन्ट दं। बे एग्रिमेन्टआ जोंनि आखायाव दं दाबो। बेबादि दिनै बै समावबो हमगौ एबसुआबो प्रटेस्ट खालामदोंमोन, होबथादोंमोन रामदेबनो हा होनो मोना होननानै आग्रामान गभर्नमेन्टनि दिनाव। बेहाय बे समाव जोंना प्रमद सारानो, दानि प्रमद सारानो, बिथाङानो एबसुनि प्रेसिडेन्टमोन, बिथाङाबो प्रटेस्ट खालामदों। खिन्थु दिनै बै समाव रामदेबनिखौ प्रटेस्ट खालामबाय। दिनै आदानि आम्बानिखौ नुबाय जे आदानि आम्बानिनो होयोब्ला जों बर' मानसिनि हायानो थांगोन, बा जों बर' मानसिनि हा हु गय बागान, साहा बागान, रबाट बागान बिसोर थांगोन। दा बे खेथ्रआव जों बेखौ बाहाय खालामाबालानो, जेराव माने दा जों बुंबाय जे नायगावआव खालि हा दं बाहाय खालामनो हायो, मालगावआव जों खालामदों बाहाय खालामनो हायो। खिन्थु जोंनि बे बर' गामि मैखोम बर' गामि
हा रायजो जानाय हाखौ मानो जबरदस्ति खालामबाय थादों बिनि सायावसो जोंहा कुइसन दं आरो बेहाय मा बिथांमोनहा मा बेनिफिट लाबोगोन आदानि आम्बानिनो कम्पानिनो होनानै बिथांमोनहा एपिडिसिएलनो होदों हय एपिडिसिएलाबो जोंनियाव हा मोननो हाया जों बुंनो हायो 6 सिडिउलाव मानो होनबा एपिडिसिएला जोंनि बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट नङा बे ट्रेन्सफार साबजेक्ट नङैयाव बिसोर मोननो मोना बिदिबा ना नोंसोरना इलेक्ट्रिसिटि नाङा नामा होननो हागौ जोंखौ होनदों माने इलेक्ट्रिसिटि होनदों दस्रा कम्पानि दस्रा स्टेटनिफ्रायबो जों इलेक्ट्रिसिटिखौ बायो जेरै जोंनि इलेक्ट्रिसिटिखौ सालाकाटिनि नेसनेल एनटिपिसिखौ गुबुनावसो लाङो साराउन्डिं 10 किल'मिटाराव जों मोननांगौबो फ्रि कारेन्ट मोननांगौ फ्रि मेडिकेल मोननांगौ आरो माखासे स्कुल कलेजनि फेसिलिटि मोननांगौ बेखौ खालामाखै दा बेखौ खालामोब्ला नोङो पटबजारावनो खालाम नोङो दुदुङारियावनो खालाम बेखौ खालामोब्ला बे गामिनि रायजोजों रायलायनांगौ आरो मा फेसिलिटि दं बेखौबो मिथिहोजोबनांगौ नाथाय बेखौ खालामालानो बिथांमोना जबरदस्ति सुगासिनो दं बे जोंनि थाखाय अन्याय आरो जोंनि 6 सिडिउलखौ भायलेट खालामजादों बेनिखायनो जों 6 सिडिउलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा 6 सिडिउलनि सोमोन्दै बुङा जेबो बुङा खिन्थु 6 सिडिउलखौ लाखियाब्ला जों ट्राइबेलफ्रा थांनानै थानाया जोंहा जेबो मोन्थाय थाहैनाय नङा बेखिनिखौ आङो दा नैबे हानि सोमोन्दै बुंबाय जाहाथे बे हानि सायाव बे इलिगेलखौ जों बिनि सायाव नांबाय थागोन आरो बे इलिगेला जाहाथे गोजोर जानानै थानो मोना आं बेखिनि बुंबाय